हेलो एवरीवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय नायलांबाय था आरोना। माने दाखालि ना मोननाया इयावनो मोनदों नालाय इयावनो मोनदों नाया दै जाजोबदों। ग्रिन ग्रिन आरामथार जानानै Orpona konmoni enggak tanggasino exam tuknya sih tuh sebenarnya salah nih acah sih tuh sebenarnya sisi tanggasino koles tidak ada terjadi ukana dan landang dang mulai di sini nih, bang dandu namanya. Oh ini kedan so, mana ya? Kedan lah itu nih ke landang dang. I think suni wrong but. नै आङो दा कलेजनिफ्राय फैनानै न'आव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय आगैया आंखौ लामासिम नायनो फैदों आरोना माने दोनफैदों ओमफ्राय नै थांबाय थानोसै दा नायलांबाय था लोगोफोर। नै आङो मालफोरखौबो लाखाबाय आरोना बेनिफ्राय दा गारि नेगासिनो गारियानो दाबो फैया बेसेबा नेदों आरोना बेनि उनाव आङो नै उनाव बेटारदो फैनायसै आरोना। नै आं बे गस्लाखौना अनलाइन खालामदोंमोन आरोना ओमफ्राय उनाव पिंक कालारसो खालामदोंमोन आं ओमफ्राय ब्लेक कालारसो फैना होदों आरोना जोंहा आरो ब्लेक कालारखौ मोजां मोना माने ब्लेक कालारखौ गाननो आरोना मानो होनबा मानसिनि मेगननि नोजोराव बया आरोना गाज्रि मानसिफोरनि मेगननि नोजोराव ब्लेकफोरा बया नाङो बेनिखायनो आंखौ गाननो होआ थेवब्लाबो आङो फैबाय नालाय गानबाय आरोना गाननो होखायाखैमोन आंखौ थेवब्लाबो गानबाय आं गानना फैबाय आरो मा जानोखायना गानबालाय गाननो लुगैबाय नालाय गानबाय आरो नै दा थांगासिनो आङो न'आव थांबाय थाबाय दा बेटारिदो।
आपेल लादोंमोन जोङो गाबोन फुजानि साराबा लांफैनानै दं